गाइखेर र' आइया न'आव गैया नामा? गैया गामियाव थांदों। दे आं थांनोसै। आयं बोराय लाबोबाय न सफैबाय फिसाया? सफैबाय। फै बन एसे सिनखावना होफैदो आंनो। है आयै मा नों आंखौ खामानिल' थोनबाय थायो। मेंना फैदों आं एसे जिरायनोथ' हो। जिरायनायल' बना सिनखावाबा माजोंथ' संजागोन दा हरावलाय ओंखामालाय? सिनखावगोन र'लै आयै एसे जिरायग्रोनि। दे थाबैनो सिनखाव आं साहा फुदुंहैनि र'। हाथरखि आरे हायना नों बेवहाय फै जिरायफै। नों दिनैबो कलेजाव थाङासै? दिनै सानथाम जालांबाय नों कलेजाव थाङिया, नाथाय मानो थाङाखै? नोंथ' मिथिखागौ हायना आंहा न'आव गोबां खामानि थायो। सानसे खामानि मावाबानो मोनजाया आरो बे साननैसोआ बे बिमा बुरिया आंखौ ओरैबायदि खामानि थिनदों आं बे साननैसोआ कलेजाव थांनोनो समखौनो मोनाखै। सानखादोंमोन आं नोंहा बिदिनो माबा मोनसे जागोन होनना। बेनिखायनो आं नोंनो नै आंनि नटबुकखौ लानानै फैबाय। दिनै हराव लिरनानै गाबोन कलेजाव थांनायाव लांफा। जोंनि HS बर्डनि एगजामाबो खाथि सफैथारबाय। दे जागोन दे आं दिनै हराव लिरजोबनानै गाबोनो कलेजाव थांनायाव कपिखौ लांफाफिनगोन। पाक्का गाबोन कलेजाव थांमारगोनथ'? पाक्का गाबोनो थांगोन आं कलेजाव। बाय द वे थेंक इउ स' माच बेनि थाखाय। थेंक इउ बुंलायदों, जों मा बुङामोन? दस्ती में नो थेंक इउ नो सॉरी। कलेजाव थांनोसै। र' दसे थाथ'लाय। मा जाखो आयै? नै बिखौ खावब्ला बोराया बिहरदोंमोन। आं दा थांनो सोलाबनाय नङा, लांफाथ'। कलेजाव थांनाय भावैनो बिसानियाव हाबनानै होलां। थैबायलै आं लासिंसिंनो आंलाय बेखौलाय बोरै लांफानांगौ जाखो? माबोरै लांनो? आखायाव लांबानो जाबाय आरो। लाङा आं लासिंसिंनो। कलेजाव थांनायाव आंनि आखायाव आंनि लोगोफोरा बेखौ नुब्लालाय मा सानगोन आंखौलाय? गुबुना मा सानो बेखौ नायब्लानो मोनजागोन नामा नोङो? गुबुना जाहोगोन नामा नोंखौ? लां होनदो माने लांथारनांगोन नों बेखौ न'? जारलासो नोंजोंबो। बे बिमा बुरि सासेया मा खामानि थिनो आंखौ? फाज्रायासो मोनामजोबगोन आंनिया। जागोनलै बेजोंबो। बेनोथ' आंबो जा मिनिनो ओंखारो।
हायना फिसा बहा थांनो ओंखारलायखो नों? हाथरखि मोननाव आयै नोंखौ आरो आं बेसेबां होबथाबावनांगौ फिसा? बेफोरबायदि मोनजारोङि न'खराव मानो थांबाय थायो नों? बिसोरो मोजां गोसोनि नङा, गाज्रि गोसोनि मानसिसो। बास आयै बुहुद बुंबाय नों। आं हाथरखि आरो बेसानि आयंनि बागै आरो जेबो गाज्रि बाथ्रा खोनासंनो हाला। आयै मानसि सासेनाव गोबां रां रुफा थाब्लानो बे मानसिया मोजां जाया। मोजां मानसियाथ' बेखौसो बुङो जायनि गोसोआ गिदिर, जायनि आखल आखु बिहेभियारफोरा मोजां। फिसा नों बेफोरबायदि भिखारि मानसिनि थाखाय आंजों उल्था नांलायदो? आयै आं नांज्लायाखै। आयै नों बेसोरजों जेबोला खेबसे रायज्लायना नायगोन ना अब्लानो मिथिगोन बिसोरो बेसेबां साफा गोसोनि। आंखौ दा फोरोंसै नों। आं मानसिफोरखौ खेबसे नुनायावनो सिनायखायो सोर माबायदि गोसोनि। आयै आं बेफोरखौ जेबो खोनासंनो गोसो गैला, आं थांसै। हायना फिसा आयै आं गाइखेर हैनो थांनोसै। दे थां फिसा। आरे हायना? गाइखेरसो हैनायदो नों? औ हैनायदोंमोन। आरे नों सोलाबोब्ला आं नोंखौ एसे गामियाव बेरायनो थांनोसो लिंनो फैदोंमोन। बिदिब्ला नों सिङाव एसे जिरायथ'दो, आं बे गाइखेरखौ होनानै फैग्रोनि। मे इउ गई इउ आई। ओहो आं जिराया, आं नोंजोंनो थांफागोन। थांफामारगोन? औथ' फै बिदिब्लालाय। आयै मा जाखो? मा जाखो आयै? मा जाखो आयै? सिङाव थौ। मोजाङै आयै, लासै। आइ मा जाखो नोंहा? थौ आयै थौ। हाथरखि नों बेवहायसो जिरायना दङ? आं
नोंखौ बेसेबां नागिरबाय दं हाथरखि नों मानो जेबो रायज्लाया ओइ हाथरखि नों मानो जेबो रायज्लाया हाथरखि अ हायना बुं हाथरखि नों गाबदों मा जादों हाथरखि सोरबाफोर एदावदों नामा सोरबाफोर माबा बुंदों नामा बुं हाथरखि बुं आंनो सोर बे आं बेखौ नागारखाया सोरनि एसेबां साहस जादों आंनियावसो लोगोखौ सोगाबनो सोर बियो ओहो आंखौ रावबो जेबो बुङाखै रावबो एदावाखैबो अब्लालाय मानोथो गाबदों नों हायना आंनि आइया जोबोद गेदेर बेराम जानानै दं बेराम जादों मा बेराम जादों आयंना हार्टनि बेराम जादों आइना डक्टरा बुंदों बे साननैसोनि गेजेरावनो अपारेशनखौ खालामथारनांगोननो खालामाबा आइया आरो अपारेशनखौ खालामनो थाखाय 3 लाख रां नांगौनो आं दा 3 लाख रांखौ बहा मोनबावनांगौ जाखो हाथरखि नों बिदि दा गाबसै नों जेबो जिंगा सिनाङा हायना नोंथ' मिथिखागौ आंहा बे बुहुमाव आइनि अनगा आरो रावबो गैया आं आंनि आइखौ खोमाना लानो हाया हायना आं 3 लाख रांखौ बहा मोनबावनांगौ जाखो नोंनि आइ माने आंनि आइ आरो जोंनि आइखौ आं जेबो जानो होआ आं 3 लाख रांखौ पापानाव बिना लाबगोन हाथरखि नों जेबो जिंगा सिनाङा नाउ स्माइल आं नोंनि बे मददखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा हायना थेंक इउ हायना थेंक इउ सो माच ना दोस्ती में नो थैंक यू नो सॉरी हाथरखि फिसा नों गाइखेर हैनाय भावैनो नै बिखौबो लांफा मा दं बेवहाय आयै बेवहाय एन्थाब फिथा थाइनैसो दं आं दा बावैसो सावब्रबदोंमोन बेखौ नों हायना फिसानो हैथां दिनै आं थांनानै दङ होनब्ला हायना फिसानि थाखायसो बिसोर आंनि बेरामखौ फाहामनो रां हरामोनब्ला आयै जाबाय दे नों जाखांनाय बाथ्राफोरखौ आरो रायखांबाय दाथासै हर आं हैगोन दे थां आयै नों न'नि खामानिफोरखौ जेबो मावनाङा नों जिरायनाल' था आं फैनानै मावगोन दे जागोन दे फिसा हायना अ हायना हायना अ हायना हायना अ हायना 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 मा जादों नोंहा रुमफोरा बिदि आलाय सिलाय आरो नों गाबदों मा जादों नोंहा हायना मा जादों नोंहा आखाय दाहोसै आंखौ हायना मा जादों नोंहा बुङा मानो हाथरखि नों बिनिफ्राय थां ओहो आं थाङा नों आंनो खिन्थायाखै मानो मा जादों नों नोंनि बेस्ट फ्रेन्डनोबो खिन्थाया होमबा हाथरखि प्लिज आइ रिक्वेस्ट इउ नों बिनिफ्राय थां आंना रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया ओहो नों खिन्थायागौ मानि आं बेनिफ्राय थाङा हायना
हायना हायना अ हायना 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 मादै नों आंखौ बहा लांनायदों? मादै हायनाया मा जादों? बियो मानो बिदि बिहेभ खालामदों? दानि एसे आगोलावसो नोंसोरनि कलेजनि प्रिन्सिपाला कल खालामहरदोंमोन। सारा नाथाय मानो कल खालामहरामोन? नोंसोरनि कलेजनि प्रिन्सिपाला बुंदों बिथाङा गाबोननो गासै कलेज स्टुडेन्टफोरनि गेजेराव हायनाखौ फसंना बिनि मोखाङाव गोसोम हांगार फोनगोननो। लोगोसे बेखौ लासिंसिं खालामना कलेजनिफ्राय होखारहरनाय जागोन। मादै बेफोरखौ मा बुंदों? सारालाय बेफोरखौलाय मानो खालामनो? हायनायालाय मानो मावदों? हायनाया नोंसोरनि जानो गोनां HS फाइनेल एग्जामनि कुइसन पेपारखौ धिरेन मास्टारनिफ्राय 1 लाख राङाव बायदोंमोन। मा? हायनाया कुइसन पेपार बायदों? बियो बेफोरखौ माब्ला आरो मानो खालामनाय? दाखालिसो बायदों। नोंसोरनि फाइनेल एग्जामा सप्तासे उनाव नङा होमबा? आरो आंनि फिसाया बेवहाय टप रिजाल्ट खालामनो गोसोथारमोन, जायनि जाहोनाव बियो बेफोर खामानिखौ मावदों। हायना नों मानो बेफोर खामानिखौ मावनाय? आंनि फिसाना खाफाल गाज्रिमोन। बेनि थाखायनो धिरेन मास्टारा बेफोर पेपार खोमखामानाय बाथ्राखौ नोंसोरनि प्रिन्सिपाला मिन्थिबाय आरो बेवहायनो धिरेना आंनि फिसानि मुंखौ लाबाय। दङा आं हायनानि लाइफखौ बिदि बरबाद जानो होआ। हायनानि लाइफखौ बिदि बरबाद जानो होआ। नाथाय आं मा खालामबावनो आं? हाथरखि, मोनसे राहा दङ। राहा? बे राहाजों नों हायनानि लाइफखौ बरबाद जानायनिफ्राय बासायनो हागोन। बुं मादै, मा राहा दङ? आं हायनाखौ बासायनो थाखाय जिखुनु खामानिखौनो मावगोन। बुं मादै। हाथरखि, आंनि फिसा हायनानि गासै दायखौ नों नोंनि सायाव लाजोबनांगोन। आंनि फिसाया नोंसोरनो एसेबां गिदिर मदद होदोंमोन। दा नोंनि फाल्लासै हाथरखि। आंनि फिसाया नोंनि बेस्ट फ्रेन्ड हिसाबै गावनि मावनो लागाखिनिखौ मावबाय। दा नोंनि फाल्लासै। एसेबां गिदिर मददखौ नों बावबाय नामा हाथरखि? ओहो मादै, आं नोंसोरनि बै मददखौ थैजासिम बावनाय नङा। नै बै कुइसन पेपारफोरा। धिरेनखौ आं हेन्डेल खालामगोन, बाखि प्रिन्सिपालखौ नों हेन्डेल खालामदो। हाथरखि, ओइ हाथरखि औ सार। बुंदो, मा बुंनो नागिरदोंमोन नों? माबा सार, आं माबा सार बुंबाय थाखो? एसे थाब बुंदो, आंहा बारा सम गैया। माबा सार, HS फाइनेलनि कुइसन पेपार बायगिरि हायना नङा, आंसोमोन। मा बुंदों नों? हाथरखि, नोंहा खर' गाज्रि जादों नामा? सार, आं थारखौसो बुंदों। नै बै कुइसन पेपारफोरा। हाथरखि नोंसो? नाथाय बिदिब्ला मानो धिरेना हायनानि मुं लायामोन? सार, बिथां धिरेन सारनि सिगाङाव आं आंनि मुंखौ हायना होननानै बुंदोंमोन। नाथाय नोंथ' जोबोर गोरिब न'खरनि फिसाजो। बिदियाव नों बे 1 लाख रांखौ बहा मोननाय? माबा सार, आं स्टुडेन्ट लन लादोंमोन। बिदिब्ला एग्जामनि सिगाङाव कुइसन पेपार बायखोमाग्राया नोंसो मार? हो?
आं नोंखौ बिदि गाज्रि खामानि मावगोन होननानै माब्लाबाबो सानाखैमोन हाथरखि। नों नोंनि गाज्रि खामानि मावनायनि साजाखौथ' मोनखाथारगोन। नों बायदि सासे गाज्रि स्टुडेन्टनि थाखायनो एसेबां मोजां हायना बायदि स्टुडेन्टखौ आं गाज्रि रावजों रायफ्लांबाय। नों बायदि गाज्रि स्टुडेन्टनि थाखाय जोंनि बे कलेजाव माब्लाबाबो जायगा गैया, मोनथिबायना नों? जोंनि कलेजावल' नङा, मोनफ्रोमबो कलेजावनो नों जायगा मोननाय नङा। नोंनि स्टुडेन्ट लाइफआ एसेनोसै आरो नोंनि बाखि साजाखौ HS एग्जामनि केन्डिडेट्सफोरासो सायख'गोन। सरि सार। रेडि जानानै था नेक्स्ट साजाखौ मोननो थाखाय। आइ एम सरि सार। फाल्तु गथ' सार साला। सार हेलौ रोगोम। हेलौ हेलौ हायना, हेलौ हायना, हायना नों बहा दं? आं न'आवनो दङ। मा जाखो? मानो एसेबां आखु दाखु रायज्लायखो नों? हायना नों कलेजाव माबार फै। कलेजाव मोनसे गिदिर प्रब्लेम जादों। मा प्रब्लेम? अ नो आं पेपार बायनायखौ कलेजाव गासैबो मोनथिजोब्बाय खोमा। माबा हायना, हाथरखिया जोंनि नेक्स्ट उइकआव जानो गोनां HS फाइनाल एग्जामनि कुइसन पेपारखौ सिगाङावनो बायखोमादोंमोन। दा बियो हमजाबाय आरो जोंनि कलेजनि स्टुडेन्टसफोरा सोरबा बिखौ अन्थाइ खुबैदों, सोरबा सेन्देल आरो जोबोद गाज्रि बिहेभ खालामदों हाथरखिनि सायाव। मा? हाथरखि नों बेफोरखौ मा खालामखो? नों आंनि थाखायनो। सिटुएशना जोबोद डिफिकाल्ट जाबाय हायना। दा गासै स्टुडेन्टसफोरानो कलेज फिल्डआव दंहैयो। नों फैदो माम्बार बेवहाय। औ रोदोम, आं थांगासिनो। औ दे। बहा थांनो फिसा? कलेजाव आयै हाथरखि खैफोदाव दङ। जेरावबो थांनो मोना नों, फै सिङाव फै। आइ आंखौ हाथरखिनि सेराव थांनो हगार आंखौ। हगार आंखौ। जेरावबो हगार थांनो मोना आयै, नों, हगार। फै। हगार आंखौ।
नों बेनिफ्राय थां हायना नों बेनिफ्राय थां थाङा ओहो आं थाङा नों आंनि दायखौ गावनि खर'आव मानो रुजुना लानाय हाथरखि नों बेनिफ्राय थां हायना थां ओहो आं थाङा ओहो आं थाङा आं आंनि दायनि साजाखौ नोंनो माब्लाबाबो मोननो होआ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोननि गोबाङानो हाथरखिखौ सिनाय हाबाय जानांगौ नोंथांमोननि गोबाङानो दिनै हाथरखिखौ दायनिगिरि सानदों नाथाय हाथरखिया दायनिगिरि नङा दायनिगिरिया आंसो हायना नों बेफोरखौ मा खालामदों आं हगार बिदि आंखौ। खालामनो होआ हगार आंखौ। आंखौ बिदि खालामनो होआ फै नों फै नों बेफोरखौ फै हगार आं नों बिदि दा खालाम हायना हगार। फै बेवहाय फै फै नोङो नोंसायनि समाय नों आंखौ थारखौ बुंनो हो दाथ' आं नै कलेजनिफ्राय सार्टिफिकेटबो मोनबाय आरो आंथ' दा कुनु कलेजाव एडमिसन मोननाय नंलिया आं आंनि दायनि साजाखौ मोनबाय नाथाय नोंलाय मानो कलेजनिफ्राय सार्टिफिकेट बिना लाबोआ नोंखौथ' कलेजाव फुल रेसपेक्ट होनानै वेलकामसो खालामफिनदोंमोन हायना नाङा आंनो बै रेसपेक्टखौ जेराव नों गैया आंबो थालिया बेवहाय नों कलेजाव फरायनो मोनलिया माने आंबो फरायलिया कलेज हायना दाथ' जोंहा फरायनोबो गैलिया स' बैथिंजाय जों सानैया लोगो नांनानै गंसे गिदिर रेस्टुरेन्ट खुलिगोन हा जागोन ना नोंजोंबो आरो जागोन दे खुलिगोन